रायजोफोर खुलुमबाय पिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ पलिटिक्सनि भिडिअ जानाय नङा रायजोफोर। आङो पलिटिक्सनि अनगायै नोंथांमोननो गोदान मोनसे मोजां मेसेजसो होनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ, बिनिखायनो आङो भिडिअखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय लानानै फैबाय। नोंथांमोना नैबेयावहाय साइडआवहाय सावगारिखौ नुगासिनो दंखायो। बे सावगारिया जाहैबाय फंबाय खाम्फा नार्जारी आरो बिनानाव सान्दोना। बिसोर सानैनि गोथार जुलिया नैबे दाननिनो मार्च दाननिनो 31 अक्ट' खालार खालि 31 अक्ट' 2025 मायथाइ। नैबे अक्ट' खालार खालि फुंनि 11 बाजिनिफ्राय लानानै बिसोरनि गोथार जुलिया जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो आङो बेंगालराव थानाय साफ्रोमबो बर' बिदा फंबाय, रायजो राजा, बिमा बिफा बयखौबो खावलायहरो जे नोंथांमोना बिथांमोननि जुलियावहाय फैनानैहाय बै सानखालि 31 मार्च अक्ट' खालार खालि फुंनि 11 रिंगानिफ्राय लानानै नोंथांमोना बेयावहाय गाजा गोमजायै बिथांमोननि जुलिखौहाय जाफुंसारहोफैनो थाखाय आङो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामहरनाय जाबाय। रायजोफोर, नोंथांमोना दानिफ्रायनो साखाफारा जाखादो गाव गावनि सुटिखौहाय सोलायलायनानै लानो थाखाय, आरो अनारजोंहाय नोंसोरो सुटिखौहायबो बिनानै लानो हाखागोन। बेनिखायनो आङो सप्तासे सिगांनो बे भिडिअखौहाय ससियेल मिडियायावहाय हगारनानै होनाय जादों रायजोफोर। आरो बेयावहाय सफैनो थाखाय नोंथांमोना जेबो जिंगासिनाङा। नोंसोरो ओरै नायनो, बेयावहाय मोनसे QR कड होनाय दंखायो। दा बे QR कडखौहाय नोंसोरो गुगोल स्केन खालामनानैहाय नायोब्लानो डाइरेक्टलि बे जुलि जागोन जायगायावहाय नोंसोरखौ लानानै फैगोन। बेनिखायनो आं आसा खालामदों थारैनो नोंथांमोना खाम्फा नार्जारी आरो सान्दोना नार्जारी बिथां सानैनि गोथार जुलियावहाय फैनानै दसे समब्लाबो इसोरनि मुङै बोर सारस्रिफैगोन आरो बिथांमोननि जुलिखौहाय गाजा गोमजायै लैहोर लैहोरै जाफुंहोफैगोन होननानैहाय आङो मिजिं थिनाय जाबाय रायजोफोर। अब्ला रायजोफोर, भिडिअआबो बेसेखिनियानोमोन। नोंथांमोना फैलायदो, जायै लोङै गाजा गोमजायै रंजा बाजायै गाव गावनि जायगायावहाय थांफिनलायब्लानो जाबाय। गोजोन्थों। जायफ्रा